बायना लाबोबाय आं बेखौनो साबायखर थाबाय खायफा राफाफोरखौ। होमबालाय आं मा बुंनानै बुंबावगोन आङो? 11 बोसोरनि उनाव सफैनायनि गोजोननाय मोनदों आरो गासै रायजो राजाफोरखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिबाय। आरो दिनै बायह्रायाव बेखौ नुनानै आंबो गोजोनदों आरो दुखुबो नांदों। आंनि थाखाय बयबो नायनाय हिसाबै अननानै बरायबाय, बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। आंथ' आरो बाराथ' बुंनो रोङा, गोबाव समबो जाबाय, मा बुंगोन मा मागोन। नोंथांमोननि फारसेबो आङो गोजोननाय बावबाय। दा उनफ्राव समफोर मोजां जायोब्ला, मोजां माबायोब्ला लोगो मोनलायगोन। बिनि थाखाय आं गोजोननाय बावबाय। माने गोजोननाय मोनदों। गोजोननानै आंनि गोसोखौ गोजोननाय मोननानै आं एसे, आंनि फिसालाया 15 बोसोर 16 बोसोर जालांबाय। दिनै रायजो राजाया बेसेबां साबायखर होनानै आंनि फिसाखौ मान खालामनानै लाबोबाय, आं बेखौनो साबायखर थाबाय खायफा राफाफोरखौ। होमबालाय आं मा बुंनानै बुंबावगोन आङो? आं जेबो रोङा। आं गोदोनिफ्रायनो सानसेबाबो माबोरै जागोन, माबोरै मागोन सानबाय। होमबाबो दा इसोरनि अननायाव, इसोरनि बोर होनायाव आंनि फिसा मोजां मोजां सफैबाय। आं बेखौनो बुंनानै थागोन आरो आं थानाय मोजाङै मोजां सफैबाय। आं बेखौनो, आंनि गोसोआ गोजोनबाय, धन्यबाद मोनबाय। समाव जोङो बे बिष्णु नार्जारिनि न'खराव जोङो एक्स एनडिएफबिनि जानानै गासै बिथांमोना बेयाव सफैनो हादों। लोगोसे बाथासिपुर ओनसोलनि गासै रायजो राजाफ्राबो बेवहाय दङ। आरो गिबियाव दिनैनि बे बर'नि मिडिया चेनेलनि गासै दैदेनगिरिफोरखौ जों बरायग्रोबाय, बरायना लाग्रोबाय आफादनि जानानै। आरो जोङो दिनैहाय खोब माने गोजोननाय मोनदों, मानोना बिटिआर एकर्ड जानायनिफ्राय लानानै दिनैसिम माने साफानि उनाव साफा कमप्लिटेड जानाय जाय एक्स एनडिएफबिफोर दंमोन, बिथांमोना दिनै साफानि उनाव साफा गगासिनो। बिनि थाखाय जोङो साबायखर होनांगोन जोंनि गासै बर' हारिनि रायजो राजाखौ। आरो बेजों लोगोसे सिगांनि आरो दानि जि सरखारफोर दङ, बिथांमोनखौबो जों साबायखर होदों। आरो लोगोसे जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबिनि जानानै जोङो गोबां समाव गोबां खामानि मावबोबाय ओनसोलनि जानानै। आरो ओनसोलाव जों खोब माने सिन्था सरसा खालामदों, जाहाथे बेबायदि मानसिया जोंनि दिनैनि दिनाव जोंखौ जे लोगोआव मोनफिनबाय, जोङो हामबाय होनदों। आरो बेजों लोगोसे जों मैयानिफ्राय जि कर्टनि सेसनाव जि नांनाय आयेन गथ' नांनाय, बे नांनायाव खोब जों खस्थ' खालामखाबाय। आरो जों नुदों जे बेहाय गोबां माने जेंना जेंगोनानि गेजेरजों बिथाङा दिनै गबाय। मैयानि दिनावनो गनांगौमोन, नाथाय गहोनो हायासै। नाथाय दिनै आरोबाव मोननै केस थानायलाय, ओरै मोनसेया दंमोन तिनसुकिया आरो बिस्वनाथ जिल्लायाव दंमोन। नाथाय दिनैनि साननि गेजेरावनो इनकुवारि खालामजोबनायनि उनाव बे केसफोरा गैला होननानै जों मिथिदों। दा मिथिनायनि उनावसो जोङो बिथांखौ बिष्णु नार्जारि बा आफादाव बि गेरेमा होननानै, गेरेमा होननानै, एन गेरेमा होननानै जोङो मिथियोमोन। आरो जोंनि खोब लोगोमोन आरो जोंजोंनो थानानै गेलेनाय बायदि बिथिङाव बिथाङा खोब बिहोमा दंमोन। बिनिखायनो दिनैनि दिनाव खोब मोजां मोनदों, खोब गोजोनदों। आरो बेबायदि बर'नि बिर जोहोलावखौ जोङो बरायनो मोननानै, बर'नि जि नांनाय जुजिनाय, थांनाय थैनायखौ लानानै, हारिनि जि थांनाय थैनायखौ लानानै जि बिथाङा गोलाव सम नांबोबाय, बिनि थाखाय जोङो बर' हारिनि जानानै जों खोब गोग्गादों आरो बिथांखौ जोङो साबायखर बावदों। निस्सय बिथाङा सासे बर'नि सासे दावहारु जोहोलाव, बिर जोहोलाव। जों बिनि थाखाय बिथांखौ मा मुंजों गाबज्रिगोन जों साननानै मोनाखै। उननि समफोराव जोङो बिथांखौ मोजां प्लेटफर्म लानानै बिथांखौ जोङो मोनसे सम लानानै जों आरोबाव जों बरायगोन गोसो गोरबोजों। आरो गासै ढेकियाजुलि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जों मोनसे बरायनाय जों हाबाफारि लागोन। आरो बेखौ जों बावैसोनो उनावनो जोङो बेखौ सानबाय थादों आरो बे साननायखौ जों मावफुंथारगोन। आरो गासै रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव जों दिनैनो खावलायखादों, बे हाबाफारियाव लोब लोब बाहागो लानो थाखाय सनितपुरबासि बा दिखेजुलि ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायनानै आं दिनै बेखिनियावनो आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।